बिबारि मायो आब' नोंखौ आं दहायनिफ्रायनो गाबज्रिगासिनो नों खोनायाखै नामायो मा आंखौ दहायनिफ्रायनो गाबज्रिगासिनो आं खोनायाखै आयौ आंबो बेंगे जाबाय खोना माबा बिबारि आं डिसिसन लाबाय हा नोङो डिसिसन लामारबाय आब' ओमफ्राय मा नोङो अनजालु गुमैजों थांगोन ना थाङा निमाहा होगोन ना होआ अनजालु गुमैखौ नों गुमैखौ आं निमाहा होनोसै बिबारि मा होनदों नों आब' नोङो अनजालु गुमैखौ निमाहा होमानोसै नों ओरैनोथ' बुङाखै ओहो बिबारि आं ओरैनो बुङाखै आङो अनजालुखौ निमाहा होमानोसै जोबोद गोजोननाय मोनबाय आं आब' नोङो अनजालु गुमैखौ नों निमाहा होमारबाय दिनै नोङो थिग डिसिजनखौनो लामारबाय दे आब' अनजालु गुमैया खम खुसि मोनसिगोन दा औ आगै जोबोद खुसि मोनगोन बियो मानसिया ओरैनोबाबो बोरैबा डिप्रेसन जालांबाय खोना बियो जेनेबा रावबो गैलाना फाग्ला रखम जाबाय बियो दा जुदि आं बिनो फन हरनानै खिन्थायोना आं नोंजोंनो थांफिनसै होननानै बेसेबां मोजां मोनगोन बियो मिन्थिगौ ना होमबालाय आब' फन हरनानै खिन्थादो बेसोथ' आरो दुखु होबाय थानो गुमैखौबो ओहो आङो गाबोन नङाबा समफोरनो थांखानोसै आं जेनेबा सरप्राइज होगोन बेनो खिन्थाया आङो दानो खिन्थाथ'आ आङो इसबा दे जागोन दे आंबो नोंखौ दोननो थांगोन औ जागोन दे नोंसोर दोनहैबानो जाबाय आंखौ औ आब' नों जोबोद मोजां डिसिसनखौनो लामारबाय दे आब' आंलाय नोंखौ निमाहा होनाय नङासो सानदोंमोन दे आङो इयुननि खोथा साननानैनो बेखौ निमाहा होबाय दिनै नङाबा आं बेखौ मालाबाबो निमाहा होनाय नङामोन सानसेबाबोथ' आइ आफामोना थैलांगोन आरो नोंबो हाबा जाना थांखासिगोन टिल्लुनि हिन्जावबो आरो आं नोंसानाव थाबाय थाबा गाज्रि मोननोबोथ' हानाय ना बेनिखायनो आंबो जेनेबा इयुननि खोथा गोबां साननानै बेखौ दिनै निमाहा होबाय आं नङाबा आं बेखौ मालाबाबो निमाहा होआमोन दे आब' जेखिजाया नोङो सिगांनि थांखांनाय बाथ्राफोरखौ जेबो साननांला आरो मालाबाबो दिहुननांलाबो गुमैनि सिगाङावबो मानोना बेफोरखौ दिहुनबाथाय नोंसोरना एसेबाबो नांज्लाय खमलाय जाखागोन जालांबाय आरो आब' माथो खालामबावनो खाफालाव लिरनाय दङमोन खोना बेफोरबायदिनो जानाय बेनिखायनो जालांबाय बेनिखायनो ना थांखांनाय बाथ्राफोरखौ मालाबाबो दिहुननांला आब' थांदो थांनानै गथ' गथाय जोनोम होदो सानै साथामसो ओमफ्राय मोजाङै रंजा खुसि संसारखौ जालांदो औ जागोन दे थेवब्लाबो गथ'खौ आं सासेल' लागोन दे बिबारि साथाम मानि लाया बापरे बाप सासेयानो बेसेबा खस्थ' होयो आगोलनि बिमाफोरासो मालाय बेसेबा गोहो गोरा बोलो गोरामोनलै बेसेबां 7 जन 8 जन 9 जन गाहाम फिसा खाङोमोन ना थेवब्लाबो जेबो जायामोन जेनेबा आगोलनि मानसिफोरा बहुत बेलेगमोन ना औ नोंगौथ' आगोलथ' आरो मिलफोरबो गैयामोन आइ मिलफोरा औ गथ'फोरखौ बिखुङाव बाना लानानै माइफोरखौ दिंखियावनो सौवोमोननो नोंगौथ' दानि जुगनिफोरा हागोन बेफोरबायदि खस्थ' खालामनो हानाय नङा थैलायलांगोन बे फिट जालायलांगोन ना औ बेनिखायनो आङो सासेल' गथ' खांगोन दे जागोन दे सासेबाबो जागोन दे बिबारि आङो न'आव थांनि र' आइखौ बुंहैनोसै आं दे थां मादैयाबो बेसेबां मोजां मोनगोन औ थांनि र' इसोरनि अननायाव लाइमोन आब'आ अनजालु गुमैखौ निमाहा होमारबाय दे गोसोखौनो स्रां मोनलायबाय आंहा मा होनदों नोङो आइ नोङो अनजालु जामाइसेखौ निमाहा होमारसिगोन आयै मा आङो निमाहा होनाङामोन नामा धोद जाम्बिलाय मानो निमाहा होनाङा हा जोंलाय माथो आगोलनिफ्रायनो निमाहा होदो होननानै बुंबाय थाखायोमोन नोंसो होआखैमोन आयै आंनो होआखैमोन रागा जोंनानै होआमोन आङो दा आरो आङो इयुननि खोथा साननानैसो अनजालुखौ निमाहा होनो नागिरदों नङाबा आङो अनजालुखौ मालाबाबो निमाहा होनाय नङामोन आयै दियाय थेवब्लाबो नोङो थांनानै नांज्लायहैबाय थानांला मोजां जादो नोंबो थांखांनाय बाथ्राफोरखौ जेबो दिहुननांला आरो अनजालु जाबायसेयाबो दिहुननांला जाखांनाय बाथ्राफोरखौ दिहुनाबो जेबो लाब गैला जेखिजाया नों एसेबां मोजां डिसिसन लाबाय दिनै आं जोबोद गोजोननाय मोनबाय आइ जोबोद मोजां मोनबाय आङो नोंसा आफायाबो बेसेबां मोजां मोनगोन मिथिगौ ना आफायाथ' आगोलनिफ्रायनो फार्स्ट टाइमनिफ्रायनो अनजालुखौ निमाहा होनो होखायोमोन औ नाथाय आङो फार्स्ट टाइमाव होआमोन मानो होनबा आंबो बेसेबा रागा जोंना दंमोन दा आरो माथो जाबावनो आरो थांखांनाय बाथ्राफोरखौ साननानैलाय नोंनि इयुननि खोथा साननानैनो आं बेखौ निमाहा होनो होयो दा बेनोथ' आंबो ओरैबायदि गाज्रि सिमां नुदों आं आयै सानसे समाव आं मालाय हारसिं जागोननो बोरैबा सिमां नुथारदों आं आयै मिथिगौ ना जेनेबा आं जुदि हाबा जायालासिनो बेफोरबायदिनो थाबाय थायोबा सानसे समाव हारसिं जागोननो बोरैबा दिन्थिथारदोंलै सिमांखौनो दिनै आंनि आत्माया
बेनिखायनो आरो आंबो इयुननि खोथा साननानै दिनै निमाहा होथारबाय। दंमारगौबो आइ, जोंथ' सानसे नङा सानसे थैलांगोन आरो मालाय बिबारियाबो हाबा जालांगोन, थिल्लुआबो हाबा जागोन, थिल्लुआबो मालाय संसार जागोन। नोंखौ बेफोरबायदि बिजानुआव थाबाय थाबा मोजां मोननाय नङाना। नोंनि आत्माया ना नोंखौ जा सिमां नुहोदों मोजांखौनो नुहोदों। आइ ओमफ्राय आं गाबोन नङाबा समफोरनो थांनोसै। दे आइ दे, थांदो थां, थांनानै मोजाङै संसार जाहैदो। बेफोरबायदि थाबाय थाबा जानाय नङा आरो मानसिफोराबो गाज्रि बुङो, गाज्रि नोजोरावबो नायो। थांदो आइ थांदो, नोङो गाबोन नङाबा समफोरनो थांखादो। आबाय नों थांलायनाङा दे, अनजालु जाबायसोखौनो लिंहरनोसै आं। नाङा र' आइ नाङा, आङो अनजालुनो सरप्राइज होगोन। दानो खिन्थाथ' नाङा। आयौ मा सरप्राइज हाय? औ माने आं आसुरित जाहोगोन बेखौ। इस्बा दे होमबा आं दा थांसै। आफाखौबो खिन्थाबानो जाबाय, आफाया बेसेबा मोजां मोनगोन। दे जागोन दे, खिन्थागोन आङो। आयौ आंनि आइ सना, दिनै गोसोखौ स्रां मोनलायबाय आङो। नोंनि थाखाय बेसेबा सिन्थाबाय थायोमोन आङो। नोंहा मा जागोन बेफोरबायदि थाबाय थाबा, हाबा जायाबा मा जागोन बेफोरखौनो सानबाय थायोमोन आङो। नाथाय नोंदि दिनै अनजालु जाबायसोखौ निमाहा होनानै थांनो ओंखारदों, आं जोबोद मोजां मोनबाय आइ। जानो लुबैदों आङो दा रल जानो आङो रल। गोबोरखि मोखां, गोबोरखि मोखां। मायो? आंखौ रल जानो लुबैदों, रल। थांलाय थां। रल? दालाय अबाव रल मोनबावनो? बेफोरखौ जेबो मिन्थिया, जिखिजाया आं रल जानो, रल। नों मा रलल'खौनो लाना होफैनो हाया नामा? हा? आंखौ हले गथ'नि बिमा खालामनो हायो, रलल'खौनो नोङो लाना होफैनो हाया? हा? फैसा गैया होनना बुङाखै मानो? फैसा गैया होनना बुङाखै मानो? भिखारिनि जाथसाला, रल मोनसेल'खौनो नोङो आंनो लाबोना होफैनो हाया? हा? नोङो रल मोनसे बायनोबो नोंहा 50 थाखा 40 थाखा फैसायानो गैया? हा? दङब्रा, 50 थाखा फैसायालाय दङो। थेवब्लाबो दा सानजौफु टाइमावलाय अबाव रल मोनलाबायनो। आरो जोंफोरनि सगाव मोननो नागिरा बेफोर बुस्थुफोरखौ। मानो मोना? आरो मोनाबा नोंहा गुबुन जायगानिफ्राय लाबोबानो जाबाय। आसुरित मानसिलै नोङो, आंखौ हरै जबरदस्ति जिनाहारि खालामनो हागौ? 40 थाखा 50 थाखा दामिनि रलखौनो नोङो होफैनो हाया? आंखौ हले ओरैबायदि जानो लुबैखादों दे गोबोरखि मोखां। जानो मोनाबा दानो थैगोन आं। थैनोबासो जानो लुबैनाया दंखायो आं दिनै। लायनोबा लाय, नङा दिगदार दं खिन्थु। आरो मोनसे बाथ्रा, नों मा न'आवनो बेफोरबायदि थाबाय थानोसै नामा? थां, खामानिफोरा मावनो थांनोबा थां दे। हाजिरा खामला मानो मावनो थाङाखै? हा? मानो थाङाखै? लिङाखैबा आं दा बोरै थांनो दे। रावबो जुदि हाजिरा खामला मावनो लिङाखैबा थां, अमा बेफारिफोरखौनो जाहैदो। बेफोरबायदि गदं गादां न'आवनो थाबाय थानाङा दे, रागा जोंसोयो आङो। मा खलथायाव एसेबो मेलेम गैया नामा? हा? उदैयाव गथ' दङ, उदैयाव। नोङो सहज बाथ्रा सानना लादों नामा? हा? फिसा बाथ्रा सानना लादों नोङो? सासे गथ' जोनोम होनांगौबा आजिखालि 50,000 1 लाखखौथ' नांखागौ। बे बाथ्राखौ मानो मोनथिया नों गोबोरखि मोखां? आंलाय माला बिफा जाफेरदोंब्रा बेफोरखौ मोनथिनो। होनबा आङो मालाबाफोर बिमा जाफेरदोंमोन थारमाने के? हा? बिमा बिफा जालायनांगौ नामा? हा? गोबोरखि मोखां नुवा नामा? खोनाया नामा? हा? नोंनि खलथायाव जेबो गैमारा, गोबोरखि गोजा नोंनि खलथायाव। नोंनि मोखाङाबो गोबोरखि मोखां साइज, नोंनि बै खलथायाबो गोबोरखि गोजा भरा जाजोबना दङ। जागोन दे जागोन, आं अमा बेफारफोरखौनो मावलाबायनोसै, नङाबा गय बेफारफोरखौनो। नोङो बांद्राय टेनसन लाबाय थानाङा दे लाफा, नङाबा जोंफोरनि गथ'आ खस्थ' मोननोबो हानाय ना। टेनसन लानाङा होनबानो टेनसन लायालासिनो थानो हायो नामा? नों एसे भिखारि मानसिया, बेनिखायनो गथ' सथ' जोनोम होनायनि बाथ्रा, संसार जानायनि बाथ्रा बेफोरखौ जेबो साननाङायानो। हाबा जानाय बाथ्राखौनो साननाङामोन नोङो गोबोरखि मोखां। नों साला आंखौ जबरदस्ति हाबा खालामनानै आलाय सिलायसो खालामनो नागिरदों। हा? आंखौ बुथारनो नागिरदों? असय्य साला मोख्रानि जात, सैमानि जात, भिखारि जात। हामाब्रा लाफा, बेफोरबायदि रायनो हामा गावगायनि हौवाखौ। आरोथ' नोंनि उदैयाव दा बेबिबो दङो, हामा। आं जेबो हामा मोजां मोनथिया दै, जिखिजाया आङो थां, रला लायदो थां। माखौ नायबाय थाखो? मोख्रा मेगन लानानै माखौ नायबाय थादों आंखौ बेलाव बेलाव? थां, आङो दानो रला लायनोबा लाय, नङाबा दिगदार जागोन। र' ओमफ्राय मोनाबा? मानो मोना मोनखागोन। दे। गोबोरखि मोखां साला असय्य बैथाला, नों आंखौ जिउआव जेरैबायदि दुखु होदों, असान्थि होदों ना, आंबो
आंबो नोंखौ जिउआव सान्थि होआ आंथ' नों आंखौ बिमासो खालामबावबाय बैथाला साला गुन्दासो नोङो आयै मायो मालायमोना जेबो खौरां होआखै नामा? बेखौनोथ' सानगासिनो र' आङो माथो जेबोखौनो खबर होआसै खैना नायग्रा मानसियानो बेफोरबायदि जाबा मा जानो ओरैनोसो फाल्थु खालामबाय दङमोन खोना मोनथियाहाय माथो फनबो हराखै फन हरगोन होननानै नेबाय दङमोन माथो फनखौनो हराखै आंनो हरगोन र' दिनै हरबानो जाबाय अ खैना नायग्रा मानसियानो बेफोरबायदि जाबा दे फन हरनानै सोंनाय नायबानो जाबाय औ र' आं दानो हरनि र' दे रायज्लाय हेलौ आनै मा खौरां माने दा नोंसो मा जाखो खैना नायनायालाय माथो जाखो नोंखौ फन हरगोन होननानै नेबाय दङमोन माथो फनखौनो हरदिया नोङो आंनो हरबाय बेनिखायनो सोंहैदोंना सोंहैयाखै हा आनै आं टेनसनावनो बावना दंमोन मिथिगौना बाप्रे एसेबा आंथ' टेनसन नालै औलै आनै दाखालि नोंसानिफ्राय फैनायाव आं लामायाव अनजालुखौबो लोगो मोनदोंमोन ए गसाय ओमफ्राय मा जानाय रायजासोदों आंजों बै मोननाय मारायालाय मा मोनफैनायमोन औ आनै बेफोरबायदि बुंनांला मानो होनबा आङो अनजालुखौ निमाहा होबाय आङो बेजों थांसिगोन आनै मायो औ आनै मा गाज्रि मोनदों नामा नोङो नङा माने गाज्रिखौथ' मोनाखै दं नोंलाय माथो एसेबो सैयामोन बेखौलाय दा बोरै निमाहा होनो हानाय जाखोब्रा इयुननि खोथा साननानै निमाहा होबाय दे आरो मेगन मिसिबनानै खेबसेखिनिखौ दे हामदों निमाहा होननायानो हामदों दे आंबो बेखौनो नागिरबाय थाखादोंमोन गाज्रिथ' मोनाखै आनै हा मानो गाज्रि मोनलाबायनो आंहालाय आंथ' मोजांसो मोनो सिगांबो माथो आङो बुजायखायोमोन बै राहुल ना पाहुल मोजां मोननाय टाइमावनो आं नोंखौ बुजायखायोमोन रायदोंमोनबो देनाय नोंनि हौवाखौ बिबो आरो दाय मावनानै लादोंमोन नालाय बेनिखायनो रायजाबाय दे थेवब्लाबो आरो मानसि हिसाबै निमाहा होदो आरो सोरनियाथ' गोरोन्थि जायो बयनियाबो औ आनै थेवब्लाबो आङो खैना नायनायनि बाथ्राखौनो बावना दङमोनलै दासो गोसोखांमारदों माने ब्रेनावनो सोलियाखै आंनिया दे आं दिनै सोंगोन बै नै खैनाया फैबाय दङआनो बेखौनो बाहेरायाव लोगो मोनखायो मानोना मानसिया मोसौ नायनो फैलाय बोरमा नायनो फैलाय बेफोरबायदि फैबाय थायोना बेनिखायनो गामियाव ओंखारबोबा बेखौ नुखागोन लोगो मोनखायो दे सोंनाय दे दायो आङो न'आव थांगोन र' सोंनो फैथों र' बेयो बेजोंनो थांफानोसै आं सोंनि र' दे दोनथ'नायानो फैबाय दं माने मानसिया दे ओमफ्राय न'आव थांनानै सोंखांना फैबा आंनो खबर हर दे बावनाय नाङा आरो बावा दे बावा दे आङो माथा गरम नङा मा दिनै नङा माने बाथ्राफोरखौ बांद्राय सानबाथाय बबेबा बाथ्रा गोसोआवनो फैमारा फै आब' फै नोंखौनो नेबाय दङ आङो मानोहाय माबाफोर आर्जेन्ट बाथ्रा दं ना मायो औ दङथ' आरो बाजै आयु नै बाजैनो औ बाजैयानो जासिगोन नालाय नोङो आनैया नोंसानाव सोंनो होदोंमोनलै नोंसानाव थांनानै नोंसायमोननियाव आं इसेबां बावना दङ इसोरनि मानसि आरो औ हाबा जाया होमबा नोङो बुरिना थानोसै आयु बुरि नुग्रा जाबाय नामा आंखौ एसे राग'नाय नुग्रा जाबायथ' र' बाला बोरै बुंथारो औ नोंसानाव थांनि नोंसा आयंमोना दंना गैया दङ आया माबा लोदुमि आंबो अनजालुजों थांनोसै गाबोन नङाबा समफोरनो थांसै नंमारगौना नंमाराहाय नोंलाय माथो बिनि नामखौनो खोनासंनो बायोमोन दा मा साननानै बेजों थांफिननो ओंखारखो माथो बुंबावनो आरो लोदुमि बिदिनो इयुननि खोथा साननानै निमाहा होबाय दे आरो निमाहा होनोथ' गोसो गैयामोन नाथाय इयुननि खोथा साननानै मेगन मिसिबनानैबाबो खेबसेखिनिखौ निमाहा होबाय दे नाथाय आंखौ जुदि आरोबाव बेफोरबायदि धोखा होबावोबा आं एबारनिफ्राय निमाहा होला दे मानसियालाय एखे थाबाय थाया दे सोलायबाय खोना बिनि गोसोफोराबो मोजां जाबाय खोना दे मोजाङानो जाबाय दे नोङो बेखौ निमाहा होबायबा बेफोरबायदि थास्लायस्लाय नों थांनायानो मोजां जागोन बेजों मोजां मोनबाय आंबो खोनानानै ओमफ्राय गाबोन समफोरनो थांमारनोसैबा औ लोदुमि गाबोन नङाबा समफोरनो थांसै आङो दे थां मोजाङै अनज्लायनानै थालायदो आरो सानैबो बोराय बुरै ओरैनोबाबोथ' नोंस्रा रावबोबो गैखायाना बिहाव बिखुनजो रावबो गैया
ओहो गैया गासैबो थैजोब्बाय जोंफोर बोराय बुरै सानैल' जागोन दे मोजाङानो दे ओमफ्राय नोंबो जों आदाजों थांनांगोन रहायना न'बा मा बुङो मा बुंनोखाय नोंसायालाय माथो जोंफोरखौ बर नागिरनो होयोलै मालाबा नुबाथाय आरो आदा बायसि मानसिनो हरा जानो मालाबा फैसा थाखानिबो आंखाल गैया आरो मानसियाबो मोजां जोमायबो फेया लोङाबो बेफोरबायदि मानसि अबाव मोननोलै आब' चान्स मोननायावनो थांदो बेनिसाय मोजां सेंग्रा मोननाय नंखाला नोङो आयु बोरै बुंथारो औ आंलाय नंगौखौसो बुंमारदोंना थौ नोंसानाव थांनि दानो थांनि बाब्रे दानो थौ औ आंबो आरो गाबोन समफोरनो थांखानोसै आंहाबो फैबाय थानो सम मोननाय नंला आंहा थांनानै दा थफ्ला थफ्लि बोनहैनोसैसो इस दे थौ गाबोन थाङाबाबो जागोन दे गाबोन सानसेखिनिखौ थाथारदो आरो समफोर थांदो बेखौनोथ' सानदों र' आंबो साननायालाय गाबोन थाङा समफोरनो थांसै होननानै गाबोन सानसेखिनिखौ थाथानोसै आरो थादो गाबोन सानसेखिनिखौ थौ नोंसानाव आयं बोरायालाय दंना गैया आयं बोराया गैयाबा बे जेबो नङा ना ओरैनोबाबो नोंसायासो बांसिन डिसिसन लायो नंगौ नंनायालाय थौ